নকজতন সাইমানো যে চিনি ত্রিপুরাও রোমান স্ক্রিপ্ট নতুই বেলাইনো থমুসলি দङ जों गोबां टाइम चिनि टिबिएससि बोर्ड अफ चिनि प्रेसिडेन्ट जों मालायखा मालाय माने यागुलो बसनो साकबाय थाक बावदि हमनि जे ताबुक जे टिबिएससि बोर्ड को बर सब्जेक्ट दङनि आमनो रोमान स्क्रिप्ट बांलास दुइटा बान सिमाने चिनि बो दिमान आमनो दङन जों बकुनो केबनि एगेन्स्ट होया जों सामानि अमनो चुजेबल अप्शन खायदिनि जे बांलादेश नाम जों बांलादेश ने जे इंग्लिश नाम जों रोमान स्क्रिप्ट सिने हाइपनो bo apuru sono ko iban phano bini a horono te dutin poreno bo ma haikai bin ko change khaisika abon bagai जों बबायदि थाङै मालायखा गावगा साइमान बागै बिनि दाम स्टेप ना करना हाया आमुफ्रुबो ब साकसाक बसिर हका ब अमते खालिया बसुदु बांलादेशखौ मासिनाय आमुनो जों वानसुदै चिनि जतन टिआइएसएफ नि अल त्रिपुरा नि टिआइएसएफ जों कक साका बरबाय कक साबै जों बंखानि कक खनाका बरक जतन जों गोबां टाइम न साइमान जों लास्ट इयार आगुलिबो लामा कासु लायका स्ट्राइक नुनै तारपरे जों गभर्नर नि थानि ब मेमोरेन्डाम याफरानि बर सल्युशन लिनाय हिनि सामानि आमुको सल्युशन निया को ताक्स जरते आमुनि बागै जों दिनै चिनि हाई लेवल कमिटि दङ चिनि जे त्रिपुरामाथानि अखरा कमिटि पेरेंट्स कमिटि रबा आसुखा चिनि आफरो एलओपि दङमानि सीएम ईएम एमएलए एमडीसी सबको दङमानि चिनि गोबां नेता अखरा दङमानि आमुनो जों जत न अमनो कगना जाका जों फाइनाय 12 तारिखनि सिनि सारा त्रिपुराव चिनि जे हाईवेज माने जे चिनि कुमनि स्टेट बे लिंक दङमानि चिनि जत किसु लिंक दङमानि जे रेलवे लामानो जों बन खायसिनाय आमुगो जेसेक चिनि मान फाइनो जों मायासा जेसेक चिनि 30% मान फाइनो मायासा कारण बर बेलायनो चिनि बरंना हानोपिनो खायका चिनि जों सोनारनि फ्यूचर बे गेम थिं दङ आं बागैनो जों टिआइएसएफ बुंदै चिनि दिनै सिमि नंनो डिक्लेयर खारिका नंनि जाकिसु जाना नंनानि मानो किसा बाइक हामगोन आरो लायदि जों गाबोन बागैनो 2 दिन टाइम दिका तामनि बागै हिनबा जेफुरु हाईवे रेलवे क्लोज थागोनो आजारावो चिनि साइमन जों चिनि थानि जाना माने दं चिनि आरो त्रिपुराव माने दं फादानि मान थायो जतन बन्दं थानाय बन्दं थागा हांगा आपुरु जतन शर्टेज होननाय आउन बागै जतन हानिया वानसुगै मानोबा चिनि जाना माने नि बा नंगा माने दं चिनि शर्टेज नि बागै गोबां बर प्रॉब्लम फेस खायमानो आ प्रॉब्लम फेस ता खायतम हिना जों दिनै आरो प्रेस मिट खाय 2 दिननि टाइम दिका 2 दिननि बिसिं नग जतन बायलायनार लायदि जतन खाटलायनार लायदि साइनिया बुकुर जानो सजाक्तिनो जों दिनै आरो टिआइएसएफ नि जों अल त्रिपुरानि टिआइएसएफ आरो दङ जों आरो डिक्लेयर खायो जे जों फाइनाय 12 तारिख सिनि मानडे आपन सिनि जे चिनि मानथे माया सा सुदु 12 तारिख बागै सिनि जे मानथे माया सा सिनि रोड ब्लकेज ताबु सलिथांसना हाईवे रेलवे